आङो काजलगाव मिउनिसिपालिटि बर्डनि चेयारमेन हिसाबै दासान्दि मैया दाखालिनिफ्राय आंनि एगेन्सै मोनसे गाज्रि रोखोमै खौरां माने इलेक्ट्रनिक मिडिया बा प्रिन्ट मिडियाफ्राव ओंखारदों जे आंखौ सोरबा हिन्जावजों माने सोमोन्दो लानानै बेजों थांलाय फैलाय खालामनाय बा बेखौ लानानै बबावबा थांखारनाय, बेनिफ्राय आङो बेजों गाज्रि सोमोन्दो थानाय बे रोखोमै एलिगेसन खालामनानै खौरांफ्राव फोसावनाय जादों। बिनि खोनानाय मथे बिनि फिसाय अनिल रामसियारि होननाय, खिन्थु बेसेबांखिनि बिसिनि बिसि फिसायनि सोमोन्दो बे जिनिसाबो एसे सन्देहजनक। जिये नहक बियो खोन्थानानै लादों गाव फिसाय होननानै, बिनि बिसिखौ आंजों सोमोन्दो थानाय होननानै दाबि खालामनानै आरो मोनसे एफआइआरबो काजलगाव थानायाव बिथाङा होदों। सरासर माने भुल गोरोन्थि खौरां, खारन मास मोनसे खारनाय खोथाया बोरै जानो हागौ। आङो थांनाय 9 थारिख 10 थारिखसिम अफिसाव थांलाय फैलायमोन, एप्रिलनि 9 10 थारिखसिमाव। बेनिफ्राय 11 12 थारिखनिफ्राय जिहेथु बिहुनि बन्द' सुथि, आङो ओमफ्राय मेगनाव आंहा ग्लुक'मानि प्रब्लेम दं हिसाबै आङो गुवाहाटियाव साननै थाहैदों ग्लुक'मानि ट्रिटमेन्टनि थाखाय। बेनिफ्राय डाक्टारनि एडभाइस मथे आंखौ एसे रेस्टआव था होननानै आङो साननैसो न'आव थादों। बे सानथाम सानब्रै अब्लाबो बे गासिबो बैसागुनि बन्द'नि गेजेराव। बिनिफ्रायथ' आङो अफिसावबो फैदों, मानसिफोरजोंबो रायजो राजाजोंबो दङ। गथिखे मास मोनसे खारनानै थानो होननाय खोथाया बे खौराङा एखेबारे गोरोन्थि भुल। बेनिफ्राय जि आइजोजों बिनि फिसायानो क्लेम खालामदों जे आंहा सोमोन्दो दं होननाय, बेयो बे थानायाव जिहेथु बिनि एगेन्सै बा जों आंनि एगेन्सै एफआइआर होदों आरो एफआइआरनि आगोलो मिडियायाव प्रसार खालामदों जे बले बे रोखोम खौरांखौ। गथिखे आइजोआ बे एफआइआरनि एगेन्स्टआव बियो स्टेटमेन्ट होदों जे बेखौ नंखायथार होननानै, आरो गावखौ बेबायदि नंखाय अपप्रसार खालामनायखौ बे गोख्रोङै सोंखारिदों, जोबोद दुखु मोनदों। बेनिफ्राय जि जि खौराङा जि जि प्रिन्ट मिडियाया बा इलेक्ट्रनिक मिडियाया बेखौ फोसावदों, बे फोसावनायखौ मोननैसोखौ बियो संनानै बेखौ एसे गाज्रि नांलायनाय जादों, बुंहरनाय जादों। ओमफ्राय बे बुंहरनाय बे नांलायनायखौबो खिन्थु बे मिडियाया आरो धमखि होदों होननानैसो प्रसार खालामबावदों। ओमफ्राय बेवहाय बुंनांगौ खोथाया बे, बेखौ जे आंजों सोमोन्दो दं होननानै फोसावनाय बिनि गेजेराव मोनसे जोंनि इउपिपिएल आरो बिपिएफनि मोनसे जे राजनिथिक जोंनि माबा आरोखि सुथुर बा राजनिथिक बेरेखा, बिनि मोनसे मोजां गोथौ षड़यन्त्र दङ। बिनि जार फलाव बिनि फिसाय होननाय मानसिया बेखौ बिपिएफ अफिसनि मोखाङावनो बे गावनि मिडियानि बाइटखौ होदों। बे बिपिएफ अफिसानो बेखौ लिड खालामनानै बेखौ बाइट होहोदों। बिनिफ्राय बिपिएफ अफिसा बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा बे हिनजावखौ जुलुम खालामनानै आंनि एगेन्सै जाहाथे स्टेटमेन्ट होयो बिनि थाखाय नारसिनगासिनो दंबावो। दाबो जों रायज्लायनो नागिरबा जोंनि मानसिया सोरबा मोजां गोनां खौरांगिरिफ्रा रायज्लायनो नागिरबाबो बेखौ हगारा, बेखौ दोनखोमानानै दङ। गथिखे बेखौ दा आङो जिहेथु आंनि सायाव एफा गाज्रि रोखोमै एफा गोरा मोनसे खौरां फोसावबाय, आङो बे खौरांखौ बे बिसोरनि एफआइआरनि एगेन्सै मोनसे एफआइआर खालामसिगोन थानायाव दिनै। बिनिफ्राय बै जे जाय बिथाङा खौरांखौ होदों बा फोसावदों, बेनिफ्राय जे जे खौरां बिलाइयाव बा प्रिन्ट मिडियायाव बा माबा मिडियायाव इलेक्ट्रनिक मिडियायाव बेखौ फोसावदों, आं गासैखौबो पार्टि खालामनानै मानहानि केस खालामनाय जागोन। बेखिनिखौ आङो थिरांथा लाबाय। आरो बेवहाय जोंनि इउपिपिएल पार्टिनि दोलोनिफ्रायबो जोंनि गोजौनि दैदेनगिरिफ्रा आंखौ बे रोखोमै आंखौ बिथोन होगासिनो दङ। आरो जोङो बे जिनिसखौ पार्टिनि बा जोंनि हान्जानि होननानैनो फाइट खालामनायनि जोंहा। मोनसे थिरांथा लानानै दङ। बेफोरखौ नङागारानो बिदि फोसावनायनि आन्दोआव राजनितिक माबाफोर सोलो? राजनितिक सोलोआ जथेस्थ' दङ, खारन बेवहाय इउपिपिएलआ मोनसे जुजिनाय अबस्थायाव दङ। बेनिफ्राय आङो जेनेबा इउपिपिएलनि बेहाय सोद्रोमा हिसाबै बेयाव चेयारमेन, गथिखे साफा साफा बा मोनफा मोनफा माबाखौ बा बिदि मावथिखौ जेरै जेरै हागौ एरै बेखौ बदनाम खालामनानै बा बोरैबा फेजेननानै बा गाज्रि रोखोमै डाउन खालामनानै दोननायनि मोनसे षड़यन्त्र दं। नङाब्ला बेखौ बे अनिल रामसियारि बिथांखौ पार्टि अफिसाव लांनानै बेखौ बाइट होहोनाय, मिडियायाव बुंहोनाय, बेनिफ्राय बिनि हिनजावखौ दोनखोमानानै मिडियाजों नुजाहोयै, ओमफ्राय आंनि एगेन्स्टयै स्टेटमेन्ट होनो थाखाय बेखौ बायध' खालामनाय, बे खोथाया जानाय नङामोन। बे माबाया आइजोआ निस्सय मिडियाजों बा बबेबा सोरजोंबा रायज्लायसिगौमोन। दा खिन्थु बेखौ रावबो नुजाहोआ, ओमफ्राय बे खोथाखौ बिसोरो गावसोरनो लाखोमानानै दोनदों। नोंथाङा बे आइजोखौ सिनायनो? आङो जिहेथु बे पाब्लिक अफिस माबा नङा माबा खामानियाव थांलाय फैलाय दङ, बे हिसाबै लोगो मोनलायदों निस्सय। बेनिफ्राय बिथाङा खोनानो मोनदों बे आइजोआ मोनसे दखान दङ, ट्रेड लाइसेन्स लानो फैनाय एरिनाय बे खिनियाव फैयो आरो अनेक मानसिजों लोगोजों आङो जिखिनि आं गोसोआव दङ बे अनेक लोगोफोरजों एरिजों माबा माबि बिनो बा नागिरनो सुबिदा बिनो फैनाय बे समाव फैफानाय आङो गोसोआव दङ। बेयो जाहैदों बेयाव मोनसे रहस्य दङ जे अनिल रामसियारिया बेखौ बिजि होननानै दाबि खालामदों। बे जाहैबाय ओरैनो लानानै थानाय, बेहाय ओरैनो लाफानानै थानाय बिनि संसार, बिनि बिथांनि अरिजिनेल संसारा बबावबा गुबुन जायगायाव, बाक्सा ना बबेबा जिल्लायाव। दा बेहाय लाखोमानानै बियो बेखौ बे आइजोखौ लानानै दंगासिनो दङ। बेनिफ्राय जों दासिम जेसेबां बेजों माने खोथा बाथ्रा रायज्लायनाय जादों, बे जाहैदों बे बिजिखौ बेखौ हिनजावखौ लानानै थानानै बे फस्थायनानै बिनिफ्राय बोरै बारग'नो बिनि बाहाना नागिरनानैनो बे मोनसे नङा मोनसे बिदिनो षड़यन्त्रआव नागिरदों। जार फलाव बेखौ जोंनि गुबुन राजनैतिक हान्जाया बेखौ अस्त्र हिसाबै बाहायनानै नैबे फरजायाव फैदों। दाथ' बे खोनानाय खोथा जि आइजोआ बिथांजों दा अनिल रामसियारिजों दङ, बे आइजोआबो आगोलाव बबावबा संसार दङमोन, सोरजोंबा हाबा जादोंमोन, गथ' सानैना बेसेबांबा दङ। बोरैबा बे रामसियारिजों लोगो मोनलायनानै ओमफ्राय आसलथे बाक्सानि मानसि रामसियारिया बोरै बोरै लोगो मोनलायनानै बिसोरो बेयाव भारा थायो। ओरै बैखुनगाव जोंनि एसे अफिस खाथियावनो बबेखिनियाव बेयाव भारा थायो। दा आंथ' माने जों जेबो मिथियामोन बयबो, खिन्थु एसे पाब्लिक जोंनियाव मिउनिसिपाल अफिसाव नांगौ रोखोमनि जिखिनि जोंनिफ्राय सेबा नांगौ, जिखिनि मदद नांगौ, बेखिनि थाखाय थांलाय फैलाया स्वाभाबिक, बेबो फैयोमोन। आरो जोङो बे हिसाबैनो डिल खालामो, बे हिसाबैनो जों नायो। खिन्थु दा जेनेबा घटनाया जानानैसो जोङो गासैबो तदन्त खालामनानै मिथिनो मोनदों बिथांमोननि जिखिनि संसार बा ज' दङ, बेबो मोनसे माने मा होनो बेखौ मोनसे गुलाय गुजाय आरो मोनसे असामाजिक मोनसे माबा आरोखि बेयो आखल। अनिल बिथांखौ जों दा मिथिनाय मथे बिथाङा सिआरपिनि फौजि होननानै जों मिथिगौ, बिदि होननानै नुदों मिडियायाव। खिन्थु जिहेथु बिनि नङा नालाय जों बेखौ बेयो बिनि नङा नालाय जों एक्सुवेलि सिनायामोनबो मिथियामोन, दासो बे मानसिखौ बे मिथिनाय जादों। अनिल रामसियारिया होदों। बिथांमोनहा नाजाबाय थादोंमोन बेबायदि ब्लेम खालामनानै आंजों आंखौ प्रेसाराव दोननानै हयथ' माबाफोर कन्डिसनखौ मानिहोनो होननानै सेस्था खालामबाय थादोंमोन, फनबो खालामलाबाय थादोंमोन। ओमफ्राय बेजों लोगोसे माखासे खाथि खालानि मानसिफ्राबो नाजाबाय थादोंमोन। खिन्थु जि खोथाया नंखाय। बेखौ आङो आवगायनानै बेजों नुजानानै बिदि कमप्रमाइस जानाय बा बिदि खोथा रायलायनाय आं बे माबायाव फैयाखै आरो बे फरजायाव फैयाखै। जोंनि बे मिउनिसिपालिटि बर्डनि गासैबो वार्ड कमिसनारफ्रा, अर्थात जोंनाव मोनब्रै बर्ड दं, बे मोनब्रै बर्डनि वार्ड कमिसनारफ्रा जोबोरै दुखु मोनदों। दुखु मोननानै बेखौ मा आगान लाथावो, मा स्टेप लाथावो, बिनि थाखाय लाम नांगासिनो दङ। दाबो आंजों लोगोसे बेखौ मा बबे लामाजों आवगायनो होननानै बिथांमोना सावरायगासिनो दङ आरो दा आंजों प्रेजेन्ट दङ। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS flying route इनस्टिटिउसना। बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिटिउटआ हस्पिटेलिटि मेनेजमेन्ट आरो एभियेसननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। थ' बेहाय दा फ्रि एडमिसन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC programming बेखौ गासिखौबो होनाय जागोन। थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय मानि थाबैनो रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन। एडमिसन फ्रि सोलिगासिनो दं। एभियेसन आरो हस्पिटेलिटि मेनेजमेन्टनि फोरोंथाइ होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS flying route इनस्टिटिउसना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, JavaScript, web designing, CC programming, Illustrator, stenography with typing बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथाइखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS flying route इनस्टिटिउसना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS flying route इनस्टिटिउसनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS flying route इनस्टिटिउसनाव सोलाद लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।